जारिमिनाव जायगा मोनदों। अदालगुरियाव एनएलएबि आफादा मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय एनएलएबि आफादा जोनोम जादों आरो गोख्रों खामानि मावबोदों। आफादनि गिबि मुंख्लं जानाय मुंख्लं जिग्रस नार्जारि एन.Jwngkhwlनि नैथि मुंख्लं आसानखौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिनेट केम्पआव मान बावदों आरो फालिदों। आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों GS N.Phanjary मुंख्लं बिबार बावजेनदों बफादायु नार्जारिया। माखासे बर'नि माहारियारि आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। मुंख्लं N.Jwngkhwlनि फबनाय हाखराव बिबार बावो। एनएलएबि आफादनि नैथि मुंख्लं सान फालिनाय फारिलाइयाव बाहागो लाफैदों मुंख्लं N.Jwngkhwlनि बिमा बिफाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफ्रा। गिबिसिनथाराव आङो मुंख्लं नखर आरो मुंख्लंफोरखौ सेलुट हरो, मानोना दिनै एनएलएबि आफादा नैथि मुंख्लं सान फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि एनएलएबि आफादनि माहारियारि फिरफिलाखौ जोङो आद्रायै बिरहोनाय जादों। मानोना बिथांमोनखौ मान आरो सन्मान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो। बेखायनो जोङो एनएलएबि आफादा जोंनि माहारियारि फिरफिलाखौ आद्रा बिरहोनाय जादों। बे सनाय एनएलएबि डेजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि एनएलएबि डेजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों। दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामनो हाथों आरो लोगोसे जेलाव थानाय N.Jwngkhwlनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ। मानोना एनएलएफबिनि जि समस्याफोर दं, एनएलएफबिनि जिफोर डिमान्ड्सफोर दं, बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों। दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा, जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा, अब्लासिम जों एनएलएफबि आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन आरो बिथाङा गैयाब्ला जोङो जोंनि डिमान्ड्स आरो जोंनि इस्युनि सायाव जोङो सावराया। दा एनएलएफबि जोनोम जानायनि आन्दोआव गुबै जाहोना बेफोरनो। दिनै एनडिएफबिनि माखासे समस्याफोर, एनडिएफबि हिसाबै मोनब्रै फेक्सन, बे मोनब्रै फेक्सननि समस्याफोरा दिनैसिम आबुं जायाखै। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो एनएलएफबिया दिनै आखायाव फिन आरो हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों। दा जोङो बेखौनो खावलायनो सानो एनएलएफबि आफाद हिसाबै जेसेबांनाखि बर'नि समस्याफोर दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादनि जाफोर डिमान्ड्सफोर दं बेफोरखौ सरकारा जुदि हायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो, नाथाय गोसो जायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो। नाथाय बिथांमोना जों बर' जाथिखौ लानानै आरो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै माने गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोनबोदों। गिबिसिनथारावनो बेयाव जोंनि सनाय डिजिनेटेड केम्पआव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोम निउस पर्टेल नोंथांमोन आरो लोगोसे नोंथांमोननि निउस चेनेलखौ नायग्रा रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं एनएलएफबिनि भाइस चेयारमेन हिसाबै गाहाम जांख्रिथायारि गासैखौबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि नैबे जोंनि नैथि खेब मुंख्लं फालिथाय सान, बे खोब जोंनि थाखाय दिनै दुखुनि सान। जों दिनै दुखु फोरमायदों, मानोना दिनै जोंनि बर'लेण्ड आर्मि जिथु बिथाङा दिनैनि सानावनो बिथाङा सुथुरफोरनि आखाइयाव खास्रि बिस्रियै जिउ गारनो गोनां जादोंमोन। बिथांजों आंहा मोजां सोमोन्दो दङमोन आरो बिथाङाबो बर' हारिनि जि गांनाय उखैनाय, जि अलखदाव गोग्लैनाय, बेखौ लानानै बिथाङाबो गोथौयै गुवारै आंजों सावरायोमोन। बेनिखायनो बिथाङा जोंजों एनएलएफबियाव जोनोम होबोफानायाव, एनएलएफबि जोनोम जानायाव बिथाङाबो मैखोम बिहोमा दंमोन आरो बिथांनि जिथु N.Jwngkhwl, जोंनि आफादाव बिथांखौ N.Jwngkhwl होनना बुङोमोन, बिथांनि मुंखौ आंनो दोनदोंमोन आरो बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै थै-थां हारिखौ देरसिन खालामनानै गावनि जिउखौ उन्दै खालामनानै बिथाङा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय। बेनि थाखाय जों दिनै नैबे सनाय डिजिनेटेड केम्पआव मुंख्लंफोरखौ मान बावनो, सिबिनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों।